मा अफ जालांखो बेलाय कम्पिउटारानो गाज्रि जालायबाय नामा मा अन अफ जाबाय थादों बेलाय मेडाम गुदुं गुदुं कफि लाबों कफि लाबोदों आं दिनै कफि लोङा दे कफि लोङो मानो एम्फानि कफि लोङा जाखो बेलाय दहायनिफ्रायनो नेगासिनो कफि लोंहोगोन होननानै लोङा होनबानो जागोन मेडाम कफिखौ गोथाव बानायदोंमोन आङो बयबो लोंनानै गोथाव जादों होननानै बुंदों नों लोङा टेस्टिथार जाखादों आं कफि बुरजा होना बानायदों टेस्टि जाखादों मेडाम टेस्टि एसेल' लों मेडाम एसे लोंबाबो जागोन गोथाव बानायदों थेवबो आं दिनै लोंला दे लानसि गाबोन टेस्टि बानायबानो जाबाय दिनै आंना फास्टिं दङ फास्टिं माने फास्टिं माने मिन्थिया फास्टिं माने माबा माने दिनै आङो सानसे जेबो जाया सानसे जेबो जाया मा धोरोम बेलाय धोरोम नङा बेबायदि जेबो धोरोम गैया आं थारमाने ओरैनो न'खरनि मोजांनि थाखाय थादों नोंथ' मिथिगौआनो आरो आंहा फिसाज्लायाबो गोमानानै दङ बेनिखायनो इसोरनि मुङाव एसे दिनै सानसे राननानै थानो होननानै आं जेबो जायाखै दै मेथाइ साहा ओंखाम जेबो आखायाव होआखै आं दिनै दाहाय मोनासो जागोन न'आव थांनानै औ दे थां नोंथां आंना नै एसे खामानि दङ दिनैबो जासा फैखांगासिनो दिनै 200खौ मोनब्ला अमा बेदर लाना थांगोन र' मादैनो अमा बेदराथ' जेबो भिटामिन गैया होनना बुङोलै अमा बेदरखौ लाङा अमा बेदरखौ आं एसे लांगोन गावनि थाखाय फुवासे आंनि आरो दादैनि थाखाय बेनिफ्राय मादैनो फुवासे लकेल दाउ लाना थांनांगोन र' बेसेरा मोनजायैनि थाखाय खर' गिदिंना गोलैबाय थायो खोमा थानोथ' गोसो गैलामोन आङो नाथाय मानसिफोरा मोजांबो गोसोनि आरो रावबो फिसाज्लाबो गैया अन्थाव बाथावनो बेमारि साननैसो थाथारन र' दानसेसो थाथारनोसै बिनि उनाव अबावबा थांसै बाट खालि बे अन्थाइ देनाय खामानिखौसो आं दानसे मावनो हायोना हाया धैर्य दंना गैया आंहाबो बारहुंखाखौबो गोसोखांदों आङो माबा खालायनानै दङ बारहुंखायाबा आं न'आव थांनोबो गोसो जादों बारहुंखानि थाखायनो गोसो जादों खेबसे बारहुंखाखौ लोगो हमनायासो हामगोन नामा हमा दे बारहुंखाखौ लोगो हमबोला आरो बारहुंखाया आइनो खिन्थाना होगोन ना आइखौ एसे थरफिनो होनो आङो आंजों जेरैबायदि खालायदोंमोन बियो थगायनानै जुगामिजों लोगो नांनानै एसे थरफिबावथों आइया उनाव थांगोन आं र' बारहुंखाखौ आङो ओरैनो फन खालामनानै नायगोन र' माथो साथो होआ दादैनाव मबाइल दंना दाहाय फन खालायनो होगोन र' आङो रं नाम्बार जानानै ओरैनो रायज्लायगोन र' बिनि उनाव दोनगोन आंखौथ' हरदों होनना मोनथिनायानो नङा बियो बिदिनो खालायगोन र' दानो थांनि र' दानो रायज्लायनो लुबैदों आं बारहुंखाजों निम्बु रोसिबो लोंनि र' एसे मादैया बानायना हरदोंमोन सिनि गलायनानै संख्रि गलायनानै बेखौबो लोंहैनोसै ओमफ्राय बारहुंखाखौबो एसे फन खालायनि र' दादैनाव थांनि हनै बैलाय रंजालिया ओइ सफैबाय नैबे दखानाव नुदोंमोन आङो नोंसिनि आलासिखौ नानि बेयावनो नुदोंमोन आरो ना सा लोंबाय थादोंमोन नामा बियो आदा साहा लोंबाय दंमोन बेयाव नानि बेनिफ्राय आरो गुबुन जायगायाव नुबावनाय नामा आं नुवासै बेयावनो साहा लोंबाय थानाय नुबाय बेनिफ्राय आंबो आरो ओजों थांबायना बेनिफ्राय नुफिनासै नों मानो माथो होदो दे माथो होनाय माने आं लाजिबायना खेबसेल'सो आं सानदों आंखौ सिनायाखै खोमा होननानै दा बे दखानाव नुदोंमोनबा दाबा अबाव थांखो समाबोथ' गोबां जाबाय बे दाबसे जायगायावनोथ' थाबाय थाला बियो दा मा खालायनो होनबा दा अबाव नागिरबावनो दखानफोराव सोंनो नामा निलाय नैबे दखानिनावनो सोंनो हाया दखानिया बैथिं थांदों र' फैब्लाथाय सोंगोन बेनि सिनायबा हानाय ना रनिनि फट' दं र' सोंगोन बेनिफ्राय जेनेबा मा जादों मानो बेबायदि नागिरबाय थादों खिन्थायालासिनो फैदों नामा न'नि मानसि होनजायो दे माने एसे खोथा एसे इदिनो खोथा माबादोंमोनलै बेयावनो एसे दुखु मोननाय बायदि मोननाय नामा बियो ओंखारबोदों बेखौनो हनै बैनै दखानिया फैबाय दखानिनाव सोंलाय दादै सासे मानसिखौ फन खालायनांगौमोनलै फन खालायनो सोरखौ खालायनो न'आव खालायनो
बेबायदिनो र' माने आं खालाया नोंसो खालाय दादै आं खालि माथोखौल' खोनागोन नंगौ र' ना मबाइला नाम्बारा थु हर रिं जादों र' लाउड स्पिकार मानोथो रायज्लायदो खोनागोन रायज्लाया लाउड स्पिकारल' होन हेल'ल' होनगोन माथोखौल' खोनासंगोन हेलौ सोर खोनादों ने खोनायाखै मा माथो होआ हेलौ माथो हेलौ बुं हेलौ नाङा बुङा हेलौ दानना होआबा माथोबो होआबालाय सोर हेलौ बुंबाय थानो सोरमोन नोंनि फंबाय नामा बाबु माबोरै मिथिगौ नोङो दादै नोंनि मोखांखौ नायनानै सिनायदों आं न'नि मानसिजोंनो सोरबा रायज्लायदों सानदों आं औ फंबाय आंनि अनो आं बिराद बेखौ नै बाबु जेनेबा नों रागा जोंनासो फैदोंना नांज्लायनासो फैदों न'निफ्राय जों मिथिला देनाय थेवबो फंसे बाथ्रा बुंगोन आरो न'नि मानसिखौ माब्लाबाबो गाज्रि मोननानै थानाङा न'नि मानसिजों नों मोजांबाबो गाज्रिबाबो न'नि मानसियासो खामानियाव फैयो बिमा बिफा बिदा फंबाय बेफोरनो मालायाबो फैगोन थेवबो मालाया बयबो जाया गावनि बायदि आरो गावनि बिमा बिफा जोनोमगिरिखौ माब्लाबाबो दुखु दाहोसै नोंजों नोंनि बिमा बिफाया मोनजायाबाबो मोनलोङाबाबो थाफागोन खालि गोरोबलायनाल' थानांगौ नै बाबु आरो आं फंसे खोथा बुंबावगोन नों गाज्रि मोननाङा माने बिमा बिफाखौ दुखु होनानै रावबो फिसायानो सुखुआव थानो हाया नोंनि बिमा बिफाया मोजांबाबो गाज्रिबाबो सुखुआव दुखुआव नोंजों सानसेयाव बोथिसे मोनजाबाबो नोंजों थाफागोन नाथाय मालाया नोंजों थाफाया फिसा नों बे बाथ्राखौ गोसोआव लाखि औ आयं नोंनि दखानाव फुङाव सासे सेंग्रा फैदोंमोनलै सासे सेंग्रा औ एसे गोजौयै जब्द'यै आरो सेंग्राया ओरैनो दिखुखाबाव दारि दङ मा होनो लायो बेबायदिथ' आं दा गोसोआवबो गैया तारमाने फुंनिफ्रायनो गोबां मानसि फैयो नालाय मानसिफोर फैसोयो नालाय बाबु गोसोआव लाखिनो हाया आङो मोखांफोरखौ आं नुदोंमोनलै आयं आं नुदोंमोन दहाय नोंनि दखानाव फुङाव साहा लोंबाय थानाय लोंनो हानाय जेबो गिदिर खोथा नङा लोंखायो सेंग्राफोरा फैनानै सेंग्राफोर माने बयबो लोङोआनो सेंग्रा बोराय फुङाव साहा फिथा र' फट'खौ देखायबा सिनायगोन ना आयं देलाय नायनि सिनायनोबो हानाय जोंहानाव थांनायथ' र' नागिरनि आं मबाइलाव दं फट'आ थांथ'वालै दा थांगोन दे उनाव फांसन दङ जों गामियाव समफोरै बिथु फैगोन बिथु सिंगारा थौ थांनि दा थाङा दे होमबालाय फांसन खालि फै आं लायगोन दे नायनि र' आं फन खालामना खिथागोन दे आंना बयफ्रेन्डआ फैगोन नंगौ र' मोनबाय र' नै लोगो हमनांगौमोन थांगोन दे बाल खोनागोना दे आसिथा उनाव रायज्लायगोन दे जाम्बि फनाव दा रायजागोन आं खोनाबा दे होमबालाय ओइरा नै मोनबाय नै नाय बेनो सेंग्राया एसे नुनाय मोनदोंमोन फैदोंमोन ना मायोथाय फैदोंमोन खोमा दे फैदोंमोन बायदि मोनदोंमोन आं फुं टाइमाव फैदोंमोन बियो फिथा जालांदों बियो फिथा मोननै जालांदों मा थारमाने घटनायालाय मानसिया गोमाबाय नामा थारमाने सिनायफेरि जायगा नालाय बिनि बेबायदिनो दे थारमाने बेयो बुङालासिनो थारमाने थांनो ओंखारबोदों बियो आयं नोंनि दखानाव जुदि फैबावो नों बुंबानो जाबाय दे जोंफोरखौ नागिरफैदों होननानै न'आव माबोरै थांनो होदों होननानै बुंबानो जाबाय दे माबा गुथाल होनना बुंबानो जाबाय नोंसा आदा गुथाला नोंखौ नागिरफैदोंमोन होनना बुंबानो जाबाय मा थिग गाबोन फुङावबो साहा लोंफैनो हानाय बियो अबावबा खाथि खालायाव दंब्ला बा दाहाय बेलासिफोर बा दाबो जोंफोर थांखांनायनि उनावबो फैनो हानाय मा थिग बुंबानो जाबाय आयं दे औ दे बुंगोन दे आं मा मुंमोन नोंना गुथाल बुंबानो जाबाय गुथाल
औ दे बुंगोन दे आं।